खिनिखौनो गाज्रि मोनालै अफ्रिया दा नोंथाङा बुङो दे अफ्रि सार नामाबो अफ्रिसोबाव अफ्रियाथ' सोरमोआ थायो मोनथियालै मा अफ्रिखौ माखो होनना बुङो अफ्रिया माखो होनोबा अफ्रिया जै सेरेब सावनानै ओंखारनाय बै आग्लायनाय खान्थायाव थानाया बेखौसो अफ्रि होनो बिनि नामा जे अफ्रि मानिना माबोरै थानाय हेल' गाइस हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय दा जोङो बर्तमान दङ फोथाराव नै बिथांजों आं फोथाराव दङ आरो नै ट्रेक्टर हालेवबाय दङ बेसर फोनायनि थाखाय नै बिथांमोना 6 जन 7 जनसो लोगो नांनानै माने खै बिगासो जागोन 20 बिगासो जागोन 20 बिगासो एवदों नैजोंहाय आं दिन्थिहरनि एसे नियममान दिन्थिहरनि नैबे हालेवबाय दङ बे हालेवबाय थानाय समाव जोंहा मोनसे खोथा गोसोखांनानै फंनैसो भिडिअ फैनो होननानै बे भिडिअ फैनो होननानै फंनैसो राव बुंनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय दा नै बुंनो थाङोब्लाथ' UPPL नि वार्कार हिसाबै जोङो राजनितिनि खोथाखौनो बुंनांसिगोन दाखालिबावै बा जोंनि बावदे सासे जयेन जाफैबाय बनसुनि बारग' बुंथिगिरि रांगुल बर'आ रांगुल बर'आ UPPL आव दोलोआव हाबफैबाय मानि थाखाय हाबफैखो नोंथांनि बायदिबा मा बुङो आंथ' बिथांखौ माने धन्यबाद होगोन बिथाङा जे बनसु आफादखौ गारनानै जोंनि UPPL दोलोआव निस्सय मोजां जोंनि माबाखौ नुहुरदो थांखिफोरखौ मोजां नुहुरदो बियो जोंनि मावनाय दांनायफोरखौ बाखि बिनि हाबनायनि जाहोनानो जाहैबाय मा जोंनि जितु UPPL नि दैदेननायखौ मोजां नुहुरदों बियो निस्सय बेनि थाखायनो बियो रायजो राजायाबो खिजानि बेखौ सापर्ट खालामदों फैथों जों गासैबो UPPL दोलोनिफ्राय माने जाहाथे जोङो गावजों गाव बेले बेजे जायालासिनो जोङो ज' जानानै खामानि मावलांबा जोंहा मोनसे मोजां थासारि जागोन आरो वेलकाम खालामदों रायजो राजाफोरा दा जोंनि UPPL वार्कारफोरा बिथांखौ जोंनि बे UPPL दोलोआव हाबफैनायनि थाखाय आरो सासे इउटुबारनि बागै आं एसे बुंनि बिथाङा बहुद फेमास आरो गासैजोंबो सिनायजानाय आरो बिथांनि भिडिअखौबो आंबो नायो नाया नङा बिथाङा बयबो नायो बिथाङानो जाबाय अफ्रि दैमारि ब्रादार अफ्रि दैमारि ब्रादार बिथाङाथ' फेमास जेनेबा गासैबो नायो गासैबो मिथिगो आंबो नायबाय थायो XNDB होननानै बिथाङा गावगायबो पिक्सार टिक्सार होना लायो बा खायसे स्ट'रिफोरबो खिथानाय जोङो मोनदों आरो भिडिअनि गेजेराव दा बिथाङा माने खायसे खायसे समाव माने आं सानो आरोना बिथाङा वान साइडेड होनना सानो आरो माने आं सानो जे बिथाङा जे मोनसेल' पार्टिखौ दसियालासिनो UPPL खौल' दसियालासिनो गुबुन पार्टिखौबो गासैखौबो जेनेबा गाज्रि नुनायाव बेखौ माने दसि जानायखौ आं लुबैयो आरो बिथाङा गावखौ XNDB होननाय हिसाबै जेनेबा बिथांनिनो गुरु जेरावनोखि बिथांनिनो बिफा जेब्ला बिथाङा NDB आव दङमोन बे खमायनि बिफा जेरावनो दा जायफोरा EM जाना दङ सार गबिन्द दोङो आरो सार फेरेंगा दोङो बिथांमोनखौ माने दसिने माने गावगायनि आथिङाव गावनो रुवाखौ दानना लानाय बायदि जाबाय आरो बिदि जादों आरो माने सायाव जोमोदैखौ गारलायोब्लादि मा जायो निजिनियावनो गोलैफिङो बेफोरबायदि जादों आरो दा रायजोफोरनि गेजेराव बिथाङा दि इउटुब चेनेलनि जोहै ससियेल मिडियानि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव जे बिथांमोनखौ बारे बारे रायबाय थायो फेरेंगाखौ रायलाय गबिन्द सारखौ रायलाय गावगायनिनो बिफा आरोना दा बेखौ रायजोफोरनि गेजेराव गावगायनो फोरमायना लानाय रखम जादों जे गावगायनो माने लिडार मानि रखमखौबो आं नुनो मोनदों आरोना आरो बिथांखौ दा जिखियानो जादोला बिथांखौ XNDB होननानै ब्रादारखौ मिथिगौ बा रिभलिउसनारि हिसाबै सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै सनमानखौथ' खालामनांगोन नाथाय खायसे खोथायाव जेनेबा एसे सानै हनै बुङो आरो बेखौसो जोंनिफ्राय लुबैयो आरो
जोङो UPPL नि वर्कार हिसाबै नोंथांखौ बुंहरदों दा जेनेबा जोङो जाबाय मुसलपुर समस्तिनि आन्दाराव गोलैयो 24 नं मुसलपुर समस्ति बेहाय जोंहा EM आ दङ BTC नि EM बा जोंनिया राकेश ब्रह्म बिथांखौ दाख्लै बावैनि मोनसे खोथायाव बुंहरनायाव एसे जोङो माने दुखु मोनहरदों माबायदि खोथा दिनै बुंनो थाङोब्ला जों मिथिबोनायाव NDB आव सादा खलासे नायोब्लाबो जायोब्लाबो इयावबो साजा मोनोमोन जाहैबाय पानिशमेन्ट मोनो होननायखौ जोङो मिथिगो आरो जौ सेरेबाथ' गोजाननि बाथ्रा जौ सेरेबाथ' गोजाननि बाथ्रा बे बर' हारिखौ डेभेलपआव जेनेबा मोजां थासारियाव लाबोनो थाखाय जौ सेरेब जुवानिफ्राय गोजानाव दोननो थाखाय माने NDB आ मा खालामदोंमोन मोनसे नारा नाथा नाजानायखौ जेनेबा बेखौ माने गारहोनाय बे नाजानायखौ जोङो मोनथिना मोन्दोंमोन आरो बेखौनो बुंनो नागिरदों दे बिथांनिसिम बिथाङा जि फंसे राव बुंदों गाव गायनावलायनो आदा अफ्रिनाव आदा अफ्रिनाव 6 मान्थनि 6 माहानि जौ बिदै आंनाव दंलै ओरै होनना बुंदों आरोना जेनेबा गावनियाव दङ होनना बुंदों नोंथाङाथ' NDB हिसाबै जौ बिदैया थानाङामोन आरो जौ बिदैया थानाङामोन आरो मा होनो लाबनायलै जौ बिदैखौ बथै बानायो आरो गावगाय आरो पाब्लिकखौ नुबावा सासे EM जायनावनोखि BTC नि EM खौ दा रानिं सरकारनि बेखौ माने जौ बिदैखौ माने लोंहोनानै फेग्लिहोनानै हेंगारहरगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो बेथ' बिराद लाजिनांथावना बाथ्रा आरो जेनेबा सासे NDB नि खुगानिफ्राय जौ लोंहोनाय बिथाङा बै EM राकेश ब्रह्म बिथांखौ लोंनानै फेग्लिहोना हरगोन होननाय भिडिअखौ दानबाय जानांगौ नाथाय जों भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन बिथाङा जे बिदि बुंदोंमोन दा बिदि बुंनायखौ जों साबजानाय मोनाखै आरो नङा आंबो नायदोंना नायनायाव बे सोदोबा दङमोन आरोखि दा बिथाङा दानबाय जानो हागौ आखायाव हमबाय थानानै रुवायलांबाय थेवबो दे जेबो नङा सासे NDB अफ्रि आदाया जौ लोंहोनानै फेग्लिहोनाय बे खोथायाव एसे माने साननो लागा जादों आरो लाजिदो जोंबो लाजिदों जाथि हिसाबै गावबो जाथिनि मावाखै नङा मावदों खिन्थु राकेश ब्रह्मआबोथ' जाथिनिनो मावगासिनो राकेश ब्रह्मआबोथ' जाथिनिनो मावदोंना गाव मोनाखै मालाय मा जाखो गाव लुगैदोंबा माबा मोनसे लुगैदोंबा गावबो फैथों रायलायफैथों मानो ससियेल मिडियायाव जानला मानला खोथा बुंलाबायो लासिं सिं गुबुन जाथिया जोंखौ मिनिगासिनो दङ जानला मानला नांलायलायबाय थायो नंखाय बाथ्राफोरखौ लालायो गाव फैना लोगो हमना रायलाय माबा मोनसे नांगौबा आरो सक्तिखौ सोर खालामदों गावसोरनो खालामाखै NDB आनो खालामनाय NDB ओरै अब्ला जोंथ' पार्टिनिसो जोंथ' मा आरो सिभिल मानसिसो जों दा खालामदोंब्ला गावसोरनो लाजिनांगोन आरो दसिलायबाय थाबालाय रायजोनि सिगाङाव बिदि दसिलायबाय थाबा बेथ' लासिं सिंनि खोथा आरोना दा गाज्रि दा मोनसै आं जोंनि बुंनायाव नांदोंब्ला गाज्रि दामोन बा निमाहा बिबाय जोङो बा भिडिअखौ ओरैनो थास्लायसो जोङो बेखौनो बुंनो होननानै माबायाव फोथाराव हालेवनाय टाइमाव एसे बुंनाय जाबाय भिडिअ खालामनाय जाबाय बेखिनिखौनो गाज्रि मोनालै अफ्रि आदा नोंथाङा बुङो दे अफ्रि सार नामाबो अफ्रिसोबाव अफ्रियाथ' सोर महा थायो मोनथियालै अफ्रिखौ माखो होनना बुङो माखो होनोबा अफ्रिया जै सेरेब सावनानै ओंखारनाय बै आग्लायनाय खान्थायाव थानाया बेखौसो अफ्रि होनो बिनि नामा जे अफ्रि माबोरै थानाय बिनि नामा अफ्रि आदा मोनसे अफ्रि आदा मोनसे भिडिअ लाबोनायसाय नोंथाङा नोंथांनि मुङा मानो अफ्रि थानाय बेखौसो जों दा लुगैयो आरो बेखौ मा अफ्रि नंमारगोना नंमारा मिथिया चेनेलावसो अफ्रि जोंथ' बै खान्था सेरेब सावनाय खान्थायाव थानायखौसो अफ्रि होनना मिथिगौ माबायाव नै मा होनोखो इउटुब चेनेलखौसो अफ्रि होनना लिरदों नालाय नामाबा अफ्रि नंमारगौ नङा जुदि नंमारगौबा मानि थाखाय अफ्रि थानाय बेखौ एसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदो बेखौ जोङो लाजिनाङा दे खोनासंनो लुबैदों आरो
अके थेंक इउ